Juga bisa bertemu. তেখেতকো গৃহস্থৰ প্ৰদান কৰা হৈছে। ইয়াৰ পিছত PWD ডিপাৰ্টমেণ্টৰ আৰ্জিনা বেগমক অফিচ পিয়ন হিচাপে ফিক্স পেড কাম কৰি আহিছে। আজি তেখেত তেওঁলোকৰ নিয়মীয়াকৰণ কৰা হ'ল। একদম তলত আছে। সমৰ বসুমতাৰী, তাৰপিছত গৌতম বৰ্মনক এক্সাইজ ডিপাৰ্টমেণ্ট। दै सानस्रिनो रोंनांगोन ना रोङो ना? ঠিক আছে, প্ৰবীণ লাহিৰি, ৰিংকু ব্ৰহ্ম, सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफा दावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956आव थोंजों सुलाद लानो हागोन।